आं नोंथांमोननो फोरमायनोसै आंखौ मा सोंदोंमोन आंखौ नै दिनैनि एग्जाम भाइबा टेस्टआव मा सोंदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगोन। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आव आरो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअ मानि सायाव जागोन। दा आंबो 4 ग्रेडनि एग्जामखौ दासो होना फैखांबाय। गोबाङानो 4 ग्रेडनि एग्जामखौ मैया आरो दाखालिफोर होखांबाय आरो गाबोन गोबां मानसिफोरा होबावगोन। बै कुइसन मा सोंदों मा सोङाखै बेनि सायाव माने मानसिफोरा गोबां माने कनफिउस जाबाय थायो। सोरबा दाबो बिखायाव माने दुब गिनाय, बेबायदि गिनाया माने सोमजिखांबाय दङ। आंबो माने सिगां मैया आरो दिनैनि गेजेराव गोबां गिदोंमोन, माने माबायदि कुइसनखौ सोंगोन, माबोरै मा सोंगोन, बेफोरखौ लानानैनो बिराद माने गिनाय सोमजिदोंमोन। दा लाखांनानै आंनि माने गिनाया माने आरो सोंफिनबावा हामगौ, माने आमुखौ सोंनायनिबो हामगौमोन, तामुखौ सोंनायबा हामगौमोन, बेफोरबायदि जायोना। आरो माने सोंजाफिननो लुगैबावनायसो जानानै फैबाय दा। सोंफिनबावनायमोनब्ला बेफोरबायदि जाफिनलायो आरो गोसोआ। दा गोबाङानो माने बुंदों मानसिफोरा सहस कुइसन सोंदो, जोंनि बिटिसिनिनो, जोंनि बिटिआरनिनो सोंदो, मोनफा मोननै ओरैनो आउटनि सोंदो, जानोबा भुटानखौ लानानैबो सोंदो जोङो, जोंनि भुटाननि जोंनि आसामनिफ्राय भुटाना बेसेबां गोजान बेफोरबायदिबो सोंदो। आरो बिदिनो भुटाननि राजथावनियाव बहा दं बेफोरबायदिखौबो सोंदो। माने बिदिनो एकदमबारे गोसोबायदि बिथांमोना गोसोबायदि माने गावसोरनि गोसोआव जि फैदो बेखौसो माने जोंनियाव सोंनाय जादों बेफोरबायदि। ओंखायनो बारा जोंनि नैबे बिटिसिनि बिटिआर एकर्ड बा बेफोरबायदि माबा मोनसे जोंनि बिटिसिनि कुइसनफोरखौल'दि सोंगोन बेफोरखौ नोंथांमोना माब्लाबाबो सानना थांनाङा। जोंनि सोंनायखौ माने बिथांमोना सोंफ्लेगासिनो दं, सिगां समाव सोंबाय, दा बेखौ बारा सोंबाङाखै, ओरैनो गोसोआव लाना थां, थेवब्लाबो ओरैनो नोंनि एक्सपिरियेन्सखौसो नायो, माने नोंहा बेसेबां एक्सपिरियेन्स दं। दा आंखौबो सोंदो बिदिनो, आं सोंनाया जाहैबाय, आं नोंथांमोननो फोरमायनोसै आंखौ मा सोंदोंमोन आंखौ नै दिनैनि एग्जाम भाइबा टेस्टआव मा सोंदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगोन। आंखौ फार्स्टआवनो सोंदोंमोन, नामखौ सोंदों आरो आं, नोंनि नामा मा नाम, आदसा, बेनिफ्राय आरो बिदिनो नोंनि गामिया बहा बेफोरबायदि, बेनिफ्राय आरो नों बबे पस्टआव खालामदों, सुकिदार बा सुकिदार बेफोरबायदि, सयेल कनजारभेसन बेफोरबायदि दङ। सयेल कनजारभेसना मा, आरो बे जेनेबा सुकिदारनि बिखय एसे फोरमायलां, सुकिदारा मा खामानि मावो बेफोरबायदि। बेनिफ्राय आरो जोंनि साहित्य सभानि मेन हेडखौ सोंदोंमोन, बिथांनि मुङा मा बेखौ सोंदोंमोन। उनाव आरो बिदिनो नोंनि क्वालिफिकेसनखौ सोंग्रोबाय, क्वालिफिकेसननि सायाव माने सोङो, नोंनि फरायनायखौ सोंग्रोयो, नों बेसेबां फरायदो, नोंनि फरायनायनि सायाव माने नोंनि फरायनायनि सायाव सोंगोन आरो नों आरो ग्रेजुवेट बा ग्रेजुवेटनि सायाव एसे हाइ लेभेलनि कुइसनखौ सोंगोन, बेफोरबायदि सोंदो। आंखौबो बेफोरबायदिनो सोंदो, माखौबा हायासै आंबो। बिदिनो उल्थां फाल्थां सोङो, नों फरायनो थांबाथाय नोंदि बेखौ फैथारगोन बा नैबे कुइसनखौ सोंथारगोन बेफोरबायदि माब्लाबाबो दा साना, एकदमबारे उल्थां फाल्थां सोंखायो। नोंखौ आरो ओरैनो न'खरनि बागै सोंनानैल' नोंखौ आगार हरनोबो जानो हानाय, बेफोरबायदि। नोंनि माने एक्सपिरियेन्सखौसो नायो, नों बेसेबां साहस दं, बेसेबां सालु, बेफोरखौसो नायो। दा बेनो लोगोफोर, आङो बारा गोबाव खालामला बारा भिडिअ'खौ, नोंथांमोनाथ' मिथिखागौ, नोंथांमोना बुजिखागौ। बेनो, आंबो आंनि एक्सपिरियेन्स बा आंखौ जि सोंदोंमोन, आङो सोंजानानै जि एक्सपिरियेन्स मोनदों बेखौसो आं नोंथांमोननो फोरमायनो होननानै नैबे भिडिअ'खौ बानायनाय जाबाय। आरो जोंनि नैबे 4 ग्रेडनि एग्जामाव गेदारिं जानाय बा मानसिफोरा खैजोन जादोंमोन, बेसेबां बुरजा जादों, बेखौ आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप ससे होनागोन, नोंथांमोना बेखौ नायलांबानो जाबाय। आरो नोंथांमोना माबायदि कुइसन सोंजादों, माबायदि थागोन ना थाया, पास जागोन ना जाया, नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। माबायदि 4 ग्रेडनि एग्जामखौ बा भाइबा टेस्ट बा एग्जाम माबानानै सोंजानानै बा होखांनानै
नोंथांमोना गोसोखौ माबायदि मोनदों नोंथांमोना बेखौ एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। आंबो साख्रि मोनबाबो मोनाबाबो एसे माने फार्स्ट टाइम नालाय बेफोरबायदि माबाया आं इदि होफेरा बारा इदि आसाम पुलिस बा माबा इदिनो साख्रिनि बिखय बारा नलेजबो गैबाङा आंहा एक्सपिरियेन्सबो गैया बारा माबाबो गैबाङा जास्ट एकदम फार्स्ट टाइम होनजायो बेनो उपाय गैया होनना फैबाय। नोंथांमोनाबो कमेन्ट खालामदो सोर बेसेबां हादों हायाखै बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनियानो लोगोफोर अब्ला दिनैनिया बाय बाय।